Tini hai salo 2019 no o jagawo no madop kamiwo seng 11 hours JSF ro strike claimant salo peaceful protest khai tongmani jorao sini sakao armed forces ro silai kokmani phole sini borok 5 jona bullet injury inka keba tabuk phano a borok rokno kahamde compensation rijaiya abuni bagi je culprits rok borbo tabuk bo punishment mania kho जों अबनो डिमांड खालायो आगिनि सिमिनो जे बुलेट इंजुरी इंनाय ताइ बुई जे इंजुरी इंनाय रखनो जों बरकनो कायसा फेमिलो 50 लाख खाय कम्पेन्सेसन सानो तेबा आबो ताबुबो कुनु फानो खायजाय को तेबा जों ओ जागा साथाय खलायो सिनि महाराजा नि लिडारशिप ताबुक एडिशनल त्रिपुरा हापां गभर्नमेंट खामानि यागुलो आज बुलेट इंजुरी इंनाय रनि बिसिङाव बाक्सा बर रखनो साख्रि रोजाखा ताइ रंनोबो रोजाबनाय ताबुक जों अबसे पास खालामनानै मुसुङो तिनि अ जरावो सीए नो जों त्रिपुरा हाव जों कुनो दिनो गसिनाग्लाक ताइ गबो गसिग्लाक जोंनि त्रिपुरासा दफारक त्रिपुरानि जत्त इन्डिजिनास बररक अ सीए नो गसिया ताइ अबनो गबो गसिग्लाक तिनि अ जागावो जों सेमानो जोंनि गोबांमा एक्स जेएसएफ नि बिसिङाव फाइमानजो फाइका जोंनि सिनियर रक दङ जों तेबो साइमान खासिनरो एडिसि गभर्नमेंट नि ताबुक जे हापां सालुगै तंनाय रंनि बिसिङावबो बर' फाइमानजो खायने जों अबनो जत्त चिनि बर' रंनि साकाबो जों पास खायनानै मुसुङो ओ सीए ताबुक सीए आफ्रुत सीए बितंमानि अबनो जों गसिया ताइ चिनि अ बर' रक अबनो कुनु दिनो गसिया केना जों आं नरनि बिसिंतै जत बर' रकनो तिनि अ पार्टिसिपेट खालायनो रकनो खा काहामयाफारो ताइ चिनि बुसखांनि थिनानि चबाबो गोथां खालायत्लां थानानै बागै नरनि बिसिंतै मेसेज याखै चिनि सिटिजनशिप एमेंडमेंट एक्ट आबन तिनाय आंदोलन खायनाय जेटा सिंनुखा गभर्नमेंट नि आफुल जे फेलर प्रोटेक्शन हुलानि बोनी प्रोटेक्शन फेलर नि बागिनो सिनि आंदोलन जे पीएसएफ नि मूवमेंट स्टूडेंट्स मूवमेंट पीसफुल प्रोटेस्ट सुलुका फुल गुल कबजाय सिं बर कमा इंजुर खा आबन ति सिं ताबुक जनरेशन आबन पास खायना मुसुङो जे साल 2019 साल 8 तारिख जनवरी आमो सुकुन दिनो पगनानि कगिया तामनि बाय के जों प्रति बছর सबं मुकुमा खायनाय जे 8 तारिख जनवरी ताम घटना का टिप्रा हाव आमो सिनि साक इन्डिविजुअली बागै सिं सामु खायमाया किन्तु आबो सिनि दफानि बागै जेटा प्रोटेक्शन दुदान थांतिनि आई नो बिल न साजाय कासु थानिवो जेटा गभर्नमेंट प्रोटेक्ट खायमिया सिना आंदोलन बर गुलि सार मानि सुलुखा तोवा बर दुखुमागा गुलि पाखा आबन बाय सिं अ साल्लो मुटु खायना ब्लैक डेटिनि ताइ सीएनो रिपील मा खायना हास्टेनि आम बाय सिं तिनि ब्लैक ऑब्जर्व खायो आमागेना बुसकांगो जों सिनि बर जेनेरेशन न अ 8 तारिख जनवरी ब्लैक डेनो जों मुटु मालिक लांथानाय बिसि ब्रुम न आमबाय